सांग्रां बिमा बिफा एबा गारजेन नोंथांमोन आरो लोगोसे ओनसोलनि गासै सानसुमै मेलेमजिबि सार आरो मेडाममोन बे समावहाय आं रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जेरैबायदि आं बिबान मोनदों हयथ' आं दिनैहाय बे आयदाफोरनि सायाव बुंजोबनानै होलांनो हागोनखौ आङो सानाखै जेखियानो जाया मानो जाखिनि हायो सुंद' समनि गेजेराव बुंनांगौखौ बुंलांगोन गिबि आं बाहागो लानो हानाय गासैबोनिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोदों आं बुंनोसो सानदों दिनै बे UN एकाडेमिनि फोरोंगिरि सामलायगिरि आरो गासै बाहागो लानाय जोथोनगिरि दिनै बिथांमोननि सायाव गोबांथार बुंनांगौ थाया मानो होनोबा दिनै जोंनि ओनसोलाव बे रामफलबिल UN एकाडेमिया नांगौ समाव जेरैबायदि जोंनो रिजाल्टआ देखायो गुबुन फरायसालिफोरनि गुबुन सोलोंसालिफोरनिफ्राय माब्लाबाबो उनफेरनानै थानायखौ जों नुवाखै जायनि थाखाय दिनैनि समावहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लादोंब्लाबो सोरनिबा सायाव आसि थुनानै ओरै खालामनांगौ ओरैसो जानांगौ होननानै बुंनो हानायनि जोंहा गोहो गैया दा जेखियानो जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो फंनैसो बुंनो लुगैगोन जिहेतु दिनैनि मोनसे मेला गासै गार्जेनफोरखौ लानानै गासै फरायसालिनि स्टाफखौ लानानै सामलाय आफादखौ लानानै जानायलाय आं खावलायनोसो लुबैदों दिनै बे सावरायनाया जाहाथे फोरोंगिरि सामलायगिरि बिथांमोननिफ्रायल' जायाबालानो बाहागो लानो हानाय बिमा बिफा गार्जेन नोंथांमोनहाबो माखासे बुंनांगौ थानो हागौ जे फरायसालिया माबोरै सोलिनांगौ आरो माबोरै सोलिदों बे फरायसालिनि आबहावाया मा रोखोम जानांगौ नांगौ बादि जादोंना जायाखै आं सान्दों बेयाव बाहागो लानाय माखासे सांग्रां बिमा बिफा एबा गार्जेनफ्राबो बे आयदायावहाय बुंनो हागोन एबा बुंनो सुजुगखौ होगोन होननानै आङो सान्दों दा आङो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दख'रा आफादनिफ्राय मोननैसो बाथ्राखौ बुंलांगोन जिहेतु आंबो आफादावहाय गोबाव सम बिबानगिरि जायाखै सिगाङाव मेल बेखेवगिरि सार एबा प्रिन्सिपाला बुंदों आंनि बिबान लानायाबो दिनै 17 अक्ट'आव 1 दानल' जादों आफादगिरि हिसाबै दा बेखिनि समाव आङो गोबांथार गोलाव एबा नांगौ बादि बिबुंथि होजोबनो हागोन होननानै आं साना जेखियानो जाया मानो गावनि जे एसे मोन्दांथि जे एसे रोंगौथि आं बेखिनिजोंनो खावलायदों दिनैनि समावहाय जोङो गुदिथार सावरायनांगौ आयदाया जाबाय जोङो बे ओनसोलनिफ्राय एबा बे फरायसालिनिफ्राय बयहाबो मिजिं थिदों साफ्रोम बिमा बिफाया बाहाय गाव गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनानै माबा मोनसे सिमां एबा आसा दङ बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जोङो फरायसालियाव हगार हरबाय होननानै गाव गावनि फिसाखौ जोंहा जेबो दायित्व गैला बेखौ साननानै जाहाथे लाया गुदिथार सोलोंसालिया जाबाय जिहेतु दिनै बेवहाय गुदि फरायसालिनिफ्राय हाई स्कुल लेभेलसिम दङ जायनि थाखाय जों बुंनांगोन गिबिसिन जोंनि सोलोंनांगौआ गावनि न'खराव दिनै बे स्कुलाव फरायसालियाव थांजासिमाव दिनै गावनि गथ'खौ जोनोम जाजेननायनिफ्राय बिमा बिफानि सायाव थायो आरो बिमा बिफाया बिनि बैसोखौ नायनानै फरायसालियाव हगार हरो आरो बेखौ माखासे फोरोंगिरिफोरनाव दायित्व थायो जेखियानो जाया मानो आं थोंजोङै बुंनो सानदों सासे जुदि गोग्गो नोगोरारि जों मोननांगौब्ला दिनै बिथांनि न'खरा मोजां जानांगोन बिथांनि फरायसालिया मोजां जानांगोन बिमा बिफाया मोजां जानांगोन फरायसालिया मोजां जानांगोन होननायनि ओंथिया फोरोंगिरिफ्रा मोजां जानांगोन आरो जोंनि गेजेराव मोनसे मोजांथार जाबावनांगोन बियो जाबाय जोंनो मोजां समाज जों मोननांगोन दिनैनि समावहाय जोंहा गोबां गोनो गोथो जानो नागिरो दिनै बिमा बिफायाबो माखासे समाव गावसिनि दायित्वखौ फालिजोबनो नागिरा माखासे समाव फोरोंगिरिफ्राबो नांगौ बायदि जे सोलोंथाइ होनायावहाय सम सम एसे लेहेम जानो नागिरो नाथाय आं दिनैहाय बेयाव बे बाथ्राखौ बुंदों
बुंदोंब्लाबो आं सिगाङाव बुंखानाय बायदि नैबे UN एकाडेमिनि थाखाय आं बाथ्राखौ बुङाखै जिहेतु जोंहा UN एकाडेमिनि अनगायैबो गोबां सरकारि आरो बेसरकारि फरायसालिफोर दंबावो दा बैफोरबायदि माखासे फरायसालिफोरावबो जों बेरायनानै माखासे मोनदाङो जायनि थाखाय आं दिनै बे हाउसनि गेजेराव बुंदोंब्लाबो दिनै बे फरायसालिनिखौ आसि थुनानै बुंदों होननानै जाहाथे साना आं बेखौ खावलायखादों दा जेखियानो जाया मानो जोङो एसे सिगांनि बिबुंथिगिरि सारा जेरैबायदि बाथ्राफोरखौ नांगौ बायदि बाथ्राखौ बुंलांजोब्बाय दा बे समावहाय आङो आरोबाव गोलाव बिबुंथि होनांगौ होननानै आं सानाखै जेखियानो जाया मानो जोंहा मोनसे फरायसालियाव फोरोंनानै सासे गथ'खौ गाव जे बिमा बिफा जानानै मा खालामनो सानदों दिनै जोंनाव थांखि थानांगोन सिमां थानांगोन आरो बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोङो गोब्राब नाजानांगोन दिनै मोनसे सिमांखौ जाफुंहोनांगौबा गोरलैयै जाफुङा बेयाव बयनिबो मदद नांगोन आं सिगाङाव बुंनाय बायदि बिमा बिफा फरायसालिनि आबहावा फोरोंगिरि आरो जोंनि समाज बे गासैबो थिग जानांगोन जाय सिमांखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां समाव नायदोंमोन जे बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरा मा रोखोम नांगौ बायदि गुन गोनां सोलोंथाइ मोनदोंना मोनाखै बेखौ गोबां सिङाव हाबसोनानै नोजोर होनानै जेब्लानाखि 2006नि सिगाङावहाय नायदोंमोन बे समावहाय बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरनि जे फार्स्ट डिभिजन पास जानाय एबा मेट्रिक पास जानाय बेनि अनजिमायानो जोबोद खममोन दा बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा सानदोंमोन दिनैनि बादि परिबेसजों थांबाय थानांगौब्ला हयथ' दिनै बर' हारिया बै समाव जेब्ला जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुलांदोंमोन बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानाय मास्टार रेस दानाय बे सिमाङाव जों सौहैनांगौआ गोजान होननानै जायनि थाखाय 2006 मायथाइखौ सोलोंथाइ बोसोर होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन होनानै खामानि मावदोंमोन आरो बिनि उनावहाय जों नुदों जे गोब्राब नाजानाय आरो खामानि मावनायनि उनावहाय लासै लासै जोंनि फार्स्ट डिभिजन पास जानाय एबा मेट्रिक पास जानाया बर' बिजोंजोंबो एसे दावखोनो हादों आरो बेनि उनावहाय बर' बिजोंजों फरायनाया खालि मेट्रिक आनजादाव पास जानाय बुरजा पास जानायजोंल' जानाय नङा बेखौ नायबावनानैहाय 2007 मायथाइयाव मोनसे सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ मोनसे मावथांखि लाबावदों जाय थांखिजों खामानि मावदों मोनफ्रोमबो फरायसालियाव हाबनानै मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल आरो बायदि बायदि खामानिखौ मावबोदों आरो बेजों जों दिनै बुंनो हायो सिगां समनि जेबादि गुन गोनां एबा फार्स्ट डिभिजन पास जादोंमोन नै दिनैसिमावहाय जोंनि फार्स्ट डिभिजन पास जानाया आङो थोंजों अनजिमाखौ बुंनो थाङाब्लाबो सिगां समनिफ्राय गोबां बुरजा जाबाय होननानै जों बुंनांगोन दा बे थांखिजोंनो आरो मोनसे थांखि लाबावदों दुलाराय बर' फरायसा आफादा जाय थांखिखौ जों नुबोदों 2014 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जे बर' बिजोंजों फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरखौबो जे हाई स्कुलाव फरायजेननायनिफ्रायनो क्लास 9 एबा 10 निफ्राय फरायजेननायनिफ्रायनो जोङो मोनसे जे बे मुलुगा मोनसे जुजिलायनायनि मुलुग बेखौ सिन्था सरसा खालामलायनानैहाय जे जोंनि फरायसाफोरा नांगौ बायदि समाव गावनि फरायनायखौ फरायखांनानै BA MA एबा BSc MSc खौ कमप्लिट खालामखांनायनि उनावबो बै समाव माखासे कम्पिटिटिभ एबा जुजिनायनि माखासे आनजादफोरखौ जोंनि फरायसाफ्रा हाहैयामोन एबा हाथारोमोनब्लाबो जोबोद खममोन जायखौ नोजोर होनानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ मावबोदों 2014 निफ्राय थाखो 9 आरो थाखो 10 बिथांमोनखौ लानानै मोनसे टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंबोबाय थादों आरो बे खुंबोनायाव दिनै जों बाख्नायनांगोन जेसेबांनाखि नांगौ बायदि आनजादाव उथ्रिसारबोनो हादों एबा सेथि मासि नैथि मासिखौ मोननो हादों होननानै बुङोबा नैबेबायदि UN एकाडेमिनिफ्रायनो मोनदों होननानै जों बुंनांगोन बे समावहाय जाय गथ'फोरा बे टेलेन्ट सार्च एग्जामाव गावनि सेथि मासि नैथि मासिखौ आवग्रिनो हादों बे फरायसाफोरानो थांनाय बोसोराव नङा थांनाय बोसोरनि मोनसे आगोलावहाय बिबुंसार बसुमतारी होननाय बिथाङाबो बे टेलेन्ट सार्च एग्जामावहाय सेथि मासि आवग्रिदोंमोन UN एकाडेमिनिफ्रायनो आरो बियो दिनै मेट्रिक आनजादावबो टप 10 आव पास जानो हानाय सासे जोंनि बर'निफ्राय दा जों बेखौ बुंनांगोन बेनिखायनो आङो बे समाव गोबांथार बुंनो सानाखै आफादगिरिया आंखौ गोबांथार